बिथांमोना जोंहा बर'नि ट्रेडिसनेल डेन्स मोसागोन ना गुरनाय आरोना ना गुरनाय मोसागोन बिथांमोना नायदो जोंहा बिथांमोना मोसाखावरिफोरा जादों बबेनि भगतपारा ना मा गामिनि होनदों खैराबारि बिथांमोना खैराबारिनिफ्राय फैदों बिथांमोना ना हमनाय मोसागोन दायो बिथांमोना ना हमनाय मोसागोन बर'नि ट्रेडिसनेल डेन्स बिथांमोना जाहैबाय जोंहा खैराबारिनि मोसाखावरिफोरा एसे नायलांदो आरो ना लोगोफोर आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै बिथांमोननि ना हमनाय मोसानायखौ मानोना हरखाबै मायबा मोनसे जाथाय